मा होनांगौ दे मैदुफुल फिथाइ होनांगौ ना बेगर होनांगौ जाखो बेखौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला आंनि भिडिअखौ अननानै बयबो साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांदो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं मा शेयार लाबोदों दिनैहाय मा शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनहा बयबो एसे नायनानै होलायदो लोगोफोर ओरैजाय जि माबा जादों नामाथाय आंबो मिन्थिया माने मन्दिरनि माबा दामगासिनो दङ बिदिब्ला नोंथांमोना नायलायदो आरोना आङो नोंथांमोननो फार्स्ट टाइमावनो मा देखायनो नागिरदों नै लोगोफोर आखाइजों बानायनाय आरोना बेयो गुफुरनि ओमफ्राय प्लेन जेबो होआखै बेवहाय ओमफ्राय मा होनो बिदि होबाय आरोना रुगुङाव आङो मा होनो माबाया माफ्लार ना मा होनो बेखौ नै एकदम गुफुर प्लेन बिदि आरोना नै ओरैजाय लाग्रा माब्रै नुखो लोगोफोर आंनि माफ्लार बानायनायखौ मोजां नुयोना एकदम रोजा मथा आरोना बेयो मथा जाबाय बारबो हाबला गेसेंबो नंखाया एकदम सिखौनो ओरै लावो नै बोबा लावो बिदि आरोना ओमफ्राय नैबे रुगुं होबाय आं आरो दंबावो गस्ला गांनै गथ'फोरनि आरोना बे नायलांदो नोंथांमोना आंनि आखाइजोंनो बानायनाय दे बेयो दंबावो ओमफ्राय आं माखासेखौ खिथाथ'ला उल बानायनाय दङ ओमफ्राय माफ्लार माखासे दंबावोमोन आं बेखौ खिथाथ'ला सिगाङाव भिडिअ लाबोनायाव नुदोंबो जानो हागौ माखासेफोरखौ आरोना गस्ला बानायदों आरोना आङो उलजों ओमफ्रायो माबायदि नुखो लोगोफोरनि गस्लाया बियो माने 1 बोसोरनि थाखाय आरोना बोसोरसेनि गथ'साफोरनि ओमफ्राय नै खोमसि नुदोंना माबाखौ आं न' सिङावसो बानायदों माबायाव बानायनाय एखेयानो ओरैजायबो ओरैजायबो साइडखौबो बिदिनो गारोना नै ओमफ्राय बे आखाइ जाबाय ओमफ्राय मोनसे दंबावो नै बेयो गांसे आरोना नै आङो बटाम होआखै बेखौ बटाम होबा ओरै जागोन आरोना बटाम होआखै आङो बेखौ माबायदि नै बे फुल होदां नेबथिंजाय आखाइ जाबाय अयथासार गारि मटर लामा खाथिना ओंखायनो गारिजोंनो ओमफ्राय ओरैजाय एलन्सबो होगासिनो नै मालाय मन्दिरनि माबा फुजा होदों ना मादोंथाय भिडिअ खालामनायनि सान्ति गैया आरोखि ना नै माब्रै नुखो गस्लाया ओमफ्रायबो नै गेसें आरोना बे एसे माने मडेलसो नालायथो बेखायनो बे नैबेजों बेजों गांनै आरोना ओमफ्राय ना दिनै मोनायावहाय आङो ओंख्रि संनायाव मैदुफुल फिथाइखौ माबायदि मोन्दों माबा मैदुफुल सिङाव माबायदि दङ नोंथांमोननो आं खिन्थानो दे नोंथांमोनहा एसे नायबानो जाबाय आरोना आं खुनुदिन हादोंबाबो बेबायदि मैदुफुल फिथाइखौ नुफेराखैमोन ओमफ्राय दिनैहाय नायनायदो नोंथांमोना माखासे होखांबाय ओमफ्रायो मैदुफुल होदेरगोन आरोना आरो नोंथांमोना मोनसे बुस्थु खिन्थानो दै नायलाय नैबेहाय मा बुस्थु दङ लोगोफोर बे फिथाइयाव आरोना आं हाखावखांखाबाय दहायो हाखावनायाव आं लानो रोङासै आरोना ओमफ्रायो माबानि मैदुफुलनि बेगराथ' नैबेबायदिसो थायोना बे सिङाव माबायदि बुस्थु दङ नोंथांमोना एसे नायबानो जाबाय आरोना बे नायलाय बेगरा बिदिसो थायो ओमफ्राय बेना असौदाद होनायलाय माबायदि बेखौ लोगोफोर मा होननांगौ दे मैदुफुल फिथाइ होननांगौ ना बेगर होननांगौ जाखो बेखौ नायलाय बेहायथ' बिलाइ रोखोम दंलाय नै आसरित ना लोगोफोर ओरै थादोंमोन आरोना बेयो नै बेबायदि थादोंमोन ओमफ्राय आं हाखावबाय बे मैदुफुलाबो मानेखि एसे माबामोन आरोना फिसाहांमोन थाइनैमोन थाइसेखौ आं हाबाय नै बेखौ हाबाय ओमफ्राय बेयाव होबाय आरोना आङो ओमफ्राय नायलाय बेगरा जा मोजां नुखायो नै आसरितखा बे बेगरा बेनोसै आरोना नै जानोसैलाय जोंहा फाजा गोरान ना जादलानोसैलाय
दैलि ओंख्रिया जोंना फाजा बाथोनल' नै सोर सोरहा ना बेदर जायो निउ इयारनि जोंना गैया बिदिजोंनो हावरिया उदैखौ मा खालामनांगौमोनलाय मा सुफुंनांगौ जों जानानै लाग्रोनोसै र'